हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायबाय। नै जोङो आफा शिबनि दै लांफैदों। बेनो न'आ माने खांख्राइनिबो नङा आरोना, बे सारअन्थाइबो नङा, आफा शिबनिसो। नैबे टिकेट पास खालामो, टिकेट लानानैसो हाबनांगौ। आरो नैबे दरखंआवहाय दै सान्थि दं, बे दै सान्थिखौ सारग्रोनानै लानांगौ। दै सान्थिया नैबेनो। होमबा आं सिङाव हाबलांग्रोनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। जों फुङावनो फैदों नालाय बारा मानसि गैया आरोना, दा 10ता 11तानिफ्रायसो जा मानसि जायोनो। आफा शिब आइ पार्बतीनि आफा शिब आइ पार्बती आफा गणेश बिमा फिसा बिफा जयैसो बिसोरो रुप लानानै मानि सालायगोनांगौ नाङा नालाय मानसियानो उपकार जाबाय। एलार्जि सिखारबाय। ओमफ्राय एलार्जियाथ' आंनाव जि दङ। एलार्जिया प्रमानखा आरोखि डाइरेक्टनो। ओमफ्राय खुरुआबो देहा सिङाव थायोना, बियो सिखारजोबनानै बे सान्थिखौ लोंनानै सिखारनानै ओमफ्राय दा रानलांगासिनो दं आरोखि। प्रमान जाबायबो। औ अन्थाइ दंना? मोनथिया, ओमफ्राय जायखिजाया बिराद उदै सादों आङो। उदै सादों। बेना नै बे बिखुङा साजोबो, थाबायनोनो हाया। नों बिराद साफिनगोनसो हो। औ थानो हायि बादि जागोन। एखे सानसे सिखारनो हायाखै आं। आंनाबो बिराद सायो, बे बिखुङा साग्लुंजोबो दा। सिनस्रि नै दाबो बिराद सानाय, आथिङा एकदम आगदाना। गाइखेर गनो बादि सागोन, सुख्रुब जानानै उनावहाय गाव लासैनो मोजां जालांगोन। गोबाव जाबाय सानाया। 10 बोसोरसोनिबाबो बियो सिखांगोन आरोखि। बोरमा थोरमा जाजानाय नङा। सोरबा सोरबा होनलाबायदों माबा सारअन्थाइनिसो नङा आरोखि। प्रमान मोनाबाथ' रावबो फैयामोन। गामि हलैनो जाबाय बबेबा गासिबो साख्रुबजोबनायखौ नुजोबदों। साननानै ला आफायानो नैबे आं खुलुमग्रोनायाव आफानि नामै गय जरा, फाथै जरा, थाखा जरा, बिबार जरा होग्रोनानै खुलुमग्रोनांगौ। मानसि गैयिखाय दसेनो जाबाय आरोना। नै दैखौबो नाजावनानै लाखाबाय आङो, थांसै। नै दायो लाखानानै ओंखारबोफिनबाय। होमबा दिनैनि भिडिअखौ बावनो दोनसै आं। बाय।